खुलुमबाय सानाफोर आंनि जबानिब्लग टिउसनाव फ्रेन्ड खेबसे बरबावबाय सोरबा जेव फगबान महर लानो सोरबा दामगै इनिफ्राय ब्लग्सफोर जोसेला जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो इनिफ्राय रिकुवेस्ट खालामोन सोरबाफोर गोदान महर लानो चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होला लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय फुङावनो एसे मेंग्रुब्रु लुसुनानैहाय फिसालाखौ स्कुलाव दोननो ओंखारबाय बाब्राबदोंमोन टाइमा मिलाया फुङावबो ओरै फिसाजोनि थाखाय थाब सिखारनो मोना ओजों ओमफ्राय फिसालानि थाखाय गोबाव खालामनो मोना माने जेरैखि जायाबाबो गन्डगल आरोना ओमफ्राय जेने थेनेबाबो लुसुरै लाबाय आङो 10-15 मिनिट बिदिनो नाजालांबाय थानोसै सोरबा सोरबा खोनासंसो बासिगोन खोमा ना बेसेबां खिथाबाय थादों बेखौनो होननानैहाय थ' आंनि सुरुवात नालाय आं बेखौनो फोरमायबाय आरोना थ' ओरैहाय लिलाला रेडि जानानै दङ दिनै य'गाबो दङ थ' फटाफट दोननानै फैनोसै आङो ओमफ्राय आयनाखौ फिसाजो मेमब्रां खालामजोब्बाय आयनायाथ' बिदि दोननाय नङामोन आंना ओरै गेदासोमोन इयो आयनायाव नायनानै एसे बाब्राबनि थाखायनो 5 मिनिटाव आयनाखौ बिदि दोनलायबाय आरोना अबेसे दख'ना सख'ना गानबाबो देलायबाबो बिदिबासो सुबिदा जाखायो ओरै दोनबा ओरै खहे वालाव सिथाबनानै थाहैनांगौमोन बिसिनाया एसे जाब्रा जानानै दं माने आयनायाव नुहुरलायबाय आरोना हास्लाबला बेखौ आङो थ' मामबा थांसै दुगैयाबाबो थाङो सुखुवा दुगैबाबो टाइम मिलिया होननायसो जाहैबाय आरो गथ'नि आंना आरो रेडि चलो बोथोरा बारा ओमफ्राय दोमैलुलु आरोना दहाय फुङावसो सान्दुं ज्रां दङमोन जोंहा बेडशिट टेडशिट दङमोन जारलासो जालायसै हनै रेडि जानानै दं फोल्ला फोथाबनो ए भगबान ओरैबादि गुंग्रुं गांग्रां होनगासिनो दङ सिरिथारसिगोन होननाय बायदि आरोना ओमफ्राय सौफैफिनबाय माने सौफैनानै एसे ग्रिन टि बानायनानै लोंगोनसां सानि जायगायाव आरोना खिनो खिनो ओंखारलायबाय आइसो फैना खुदो अखा हानायजों जाबजों बाजारावबो थांनो हाया मानो हाया फिसाजों 10 घन्टा बिसिनायावसो थानांबाय आरोना आङो उफाय गैया दासो बहायबाय ओमफ्राय आङो नै जेबो गैया सुनाफोर ओंख्रियाबो लायनाय जेबो गैया ओइ गाहायनि फ्ल'राव आलु दङ दा आलुखौबो दांथ'वा होननानै आखाइ हमथानानै दङमोन उफाय गैया आरो दांनांगौ जायो आरोना ओमफ्राय नै दालि मुग दालि अनलि मुग दालिल' रुदों आरोना आङो मुसुर दालिबो दङ खिन्थु जाथ'ला र' दै दुंबुरखौनो धमक धमक लोंनानै थाबाय थानोसै आं खिथु सुनसै हासुबाबो खिथु सुयो थ' सना थ' नायनो ये देखो नों फेन गानाखैना नुजागोन थ' खिथु सुयनोसै थ' नारा नाथा बिमाजों दालि जाफानानै गावनो खोलैबाय ओमफ्राय दाना नायदो बेसे मावथि आंनि फिसाजो आं सहायनो हाला आरोना दैबो सास्रा खोलैनानै बेजोंनो सिबलाजोब्बाय बिमाखौबो सिबदो दे ओइखौ सब दालिखौ आं दालिखौ सिबसोहरदो दे नों मोनसे आं मोनसे दे सुना दे नोंहा बैखौ सिबदो ए नोंहा बे हासिब बिमाखौसो लागोन बिदायाबो हासिबखौ खांखमा नुयो बुयो माबा नुयो बुयो बख'जोब्बाय नमुना मानसिखौ आंजोंनो लोगोसे नुनो मोनगोन हा सिमसै आंखौसो सिबदो होनबावलायदों ए भगबान हामा हासिबजों हामा लेथ्रा सिबग्रासो नालाय सिमसै दे आगै सिलांगि सिखोला सिलाया सिबनानै सिलाया सिब दे नां रोंबाबा सिबगोन आं सिबा दा हले बाब दाखोल खालामनाङा दे होनबाय जि मालाबानो हासिब मोनैखौ लानानै ज्राव हासिबजों आंनाबो गोजौ नोंना आंनो गाहायखौसो होबाय आंना गोजौसिन दे नोंबो गोजौ जागोन ना मा ना देहाय दे महारानि मा होनदों नोङो मा होनदों मा बुस्थु नानि मा बुस्थु गाइखेर प्लास्टिकआव गाइखेर लखबबाय आङो मालाबा नुस्लाबा लाबोनानै दै सोफैनानै आंनोसो जा मोजां खिथायबाय जौ नै मामि जौ होननानै मा गोसोआव थायो सोरनाव नुफेरा बे खालि बिबायदावल'सो नुफेरदों बेखौनो गोसोआव थानानै नुवाखै जौ सोग्रा प्लास्टिकजों गाइखेर सोग्रा प्लास्टिकजों एखे नालाय एकदम गाज्रियाव मोनबायब्रा खय थाखानि जौ
गादा बुसि मानो लाबोनांगौ नों प्लास्टिकखौ मिनिनो ओंखारनानै एसे केपचार खालामबाय बुरजाबावसोमोन प्लास्टिकखौ बिसियाखैमोन एकदम आंहाबो नुथारबायना आधा बथलनि जख'नो जौ आरो जौ होननानै खिथाहैबाय आंनो गारदो मा गारदो नोंमारगौ गथ'फ्रा जाय हालादाव थायो बे हालादखौनो सोलोंमारो मोजां फोरोंबा मोजां गाज्रि फोरोंबा गाज्रि होननाया गाज्रियाव थाबाय थाबा गाज्रिखौबो सोलोंलाङो मोजाङाव थाबाय थाबा मोजांखौबो सोलोंलाङो होननाया खिन्थु अबेबा गावसोरबो एक्सट्रा सोलोंनाय जायो दे खिन्थु नैबे नानिनिया दानिया माने बे न'आव थांबा बिबैनिखौ खनफा खननै नुहैयोना बेखौनो माने जौ आरो जौ एकदम लर सोनानै जौ होननानै खिथाहैदोंहाय जि मिनिनांगौ मिनिखादो आरोना बे गथ'खौ थै दोनदो मा सिथादो आरो होनबाय थानांला नोङो बिमा मिनिनायखाय बारासो देखायबावदों अबेबा खिन्थु बिसिना एक्सट्रा सोलोंनाय जायो आरोना खिन्थु अबेबा हालोदजोंनो नुबाय थानाय खोनाबाय थानायखौ सोलोंनाय जायो अबेबा बिसासबो खालामजाया गथ'फोरनि खोथाया आरो अबेबा बिसासबो खालामनांगौ जायो गथ'फोरनि खोथाजोंबो बुहुत खोथा मिन्थिनो मोनो आरोना गथ'फोरनि आखलजोंबो बुहुत बुस्थुखौ मिन्थिनो मोनो बाया मोजोमा बेलासिनि एसे रेडि जाबावबाय आङो ओमफ्राय दिनै फिसाजों आंजों दसे खेलायबाव आरोना बाबा जाबायनो मालाय बेहा बेलासिनि आदार गाइखेर बिस्कुट दे जाबाय था दे जा गराय गाखोनो गराय गाखोनो होननानै मिनिनो ना गाबनो गराय गाखोनो बियो मायाखो बियो होनो Dari bang dari macam apa orang orang sekolah? Ini bang dari mana tu? Kalau gitu je sana. Ini. ओमफ्राय दिनै बारा सान्दुं गैया आरोना बांद्राय गोलोमदै गनाय नङा आरो गलाबो ओमफ्राय मा होनो नोंसोर मानो आंनि बिदि 5 month प्रेगनेन्सि बायदि उदैखौ एथ' मिनिनो ओंखारनांगौ जाखो कमेन्टआ खालि आब' बिराद मिनिबाय आङो आरो सोरबा सोरबा मा होनो बिबोनांमोनाबो बाजै बिराद मिनिबाय आङो होननायल' कमेन्ट आरो सोरबा सोरबाथ' आंखौ मा जालाबायखो सान्दुङाव एसे खारलाबायो होननानै कमेन्ट होदों आरोना आं ओरैबायदि मिनिदों नोंसोर जेरै आंनि बिदि दांखोखो 5 month प्रेगनेन्सिखौ बिदि मिनिदोंना बेबायदिनो आंबो आंनि भिडिअखौ नायफिननानै ओरैबायदि मिनिफ्लाङो आरो माने इसेबो साइज होननाय गैला आरोना माने बबे जानजि बबे उदै बबे मेजेम बबे बिगुर जेबो सिनायला आं मिनि उदै बिगुर सायो आरो फिसालानि सिगाङाव बानायबाथ' दसेनो उदैयाव थुंथुलु दामगोन आरो बे उन्दै जादाबो दसेनो थुंथुलु दामना होफैयो आरोना मिनिथावथाव आंनो निजा एथ' मिनिदोंबा दस्राया माने मिनिया जानो नङा होमबा एकदम मिनिथावखौ मिनिथाव आरो मा मोजांखौ मोजां होनखागोन दांखोखौ दांखो होखागोन फाथ्लाखौ फाथ्ला होनखागोन बेहाय आं खर' सानांगौबो जेबो गैया ओमफ्राय आङो मैया फार्स्ट बानायजेनो बिराद गरमजों जाबजों खर'आ थिग मोनाखैमोन बेखौबो आं नोंथांमोननो शेयार खालामोमोन नालाय माइदि मोनदों माइदि मादोंथ' सोरबा आगैमोना आरो सासे आगैयाबो हेभि बुंहरदों हायाबा जबरदस्ति खालामनाङा आब' होननानै माने गावसिनि सिंजाय बिदि जबरदस्ति खालामनानै जिउ गोमादों जाहैदों बयनिबो हार्टबिटफ्रा एखे नङाना बाराबा माथो होनबावनो आंबो मैया एकदम मिसाखौ मा बुंनो गहां मोनलायदों आरोना गरमजों जाबजों मोनदोंमोनदां ओमफ्राय दिनै बांद्राय मोनासै मानो होनबा बोथोराबो दिनै एसेबां गरम नङा खिन्थु गरमावसो गरम गोलोमदै गयो अब्लासो साबसिन होननानै आं सानो ओमफ्राय डाइटिंफोरनि बिराद भिडिअ नायफिनबाय आङो आगोलफ्रावथ' बिराद नायखाबायमोन मोनथिखाबायमोनानो
थेवबाबो नायफिनबाय आरोना आङो खालि ओंखाम गारनो थिनो रटि गारनो थिनो माने कार्बहाइड्रेट बुस्थुफोरखौ एसे माने एभयड खालामनो थिनो आरोना थ' आंबो दा एक्सारसाइसखौ सिगांनि बायदि एकदम बारा जबरदस्ति खालामा मुवा माने जाखिनिसिबां हायो हां थोनो थोनो जालायजासिम खालामला बिदि सानबाय आरोना सानदोंमोन आङो हेभि खालामगोन होननानैहाय ओमफ्रायथ' हांफोरा बोरैबा थल्ल' थांबा दिगदार जागोन ना ओंखायनो ओमफ्राय दा डाइटिंखौ एसे बांसिन गोसो होनांसिगोन आरोना आङो नुवाखै होनबा नोंथांमोनहा गंनानै बानायबा गराय गाखोनो आरो उन्दुनानै बानायबा उन्दुफानो जानोसो आरोना ओरैबायदि अयथासार बिनि गेजेरावबाबो नाजालांबाय थानोसै लासै लासैनो आबावथ' एथ' जमिनानै थानाय बुस्थुआ फटखरिया माने बाहेरा जानाय नङा होमबा लासैनो नङाबा लासै लासै माबानांगोन धैर्य थानांगोन मानसिनावहाय बिदि नङा जे खमायनो हाया मानसि हायै जेबो गैया खमायो खिन्थु आंनो मिथिया माला जागोन आरोना दा आङो ब्लग्सखौबो दोनथ'नोसै बेखौनो शेयार खालामलायबाय जेरै आंना बिदिनो थांलायबाय होननानैहाय गाज्रि मोननांला आरो दा मा बेखौनो शेयार खालामबाय थायो नामा होननानैहाय ओमफ्राय आरो आंनि बे दांखो दुंखो एसे एक्सारसाइस खालामनाय मानाय आरो भिडिअनि गेजेरजोंबो सोरबा जुदि मोखाङाव स्माइल फैदोंबा मिनिदोंबा बेजोंबो आं बुहुत गोजोननाय दङ लोगोसेनो आंनाबो खामानि जागोन लोगोसेनो नोंथांमोननि गेस गुसफ्राबो ओंखारलांगोन आरोना मिनि मिनिनो बेनो आंनि बांसिन नाजानायखा आरो आं हानायमानि ब्लग्सआवहाय एसे फान सोदेरनो नाजायो नाथाय एखमबा जाफुंसारा एखमबा जाफुंसारनाय मोनो आङो मानो होनबा नोंथांमोना मिनिनायनि इम'जि बुहुत हरो मिनिफाबाय आब' मिनिफाबाय बाजै मिनिफाबाय आगै होननानैहाय आं जोबोद मोजां मोनो आरोना बिदिबाथाय आंना माने मेन टारगेटआनो बेनो नालाय मिनि होदेरनायानोसै नालाय आं थ' दा जायफोर आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो आशीर्बाद हरदो थाब थाब रानलाबायथोंसै मेजेमफ्रा आंनाबो आरोना 5 मास प्रेगनेन्सिनिफ्राय एकदम 4 मासाव थांथोंसै आरोना 4 मास रोखोमावहाय थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय